लोगो सनामोन दिनैनि बे भिडिअखौ बानायनायाव ना गोबां सम लाबाय आरो गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो मोनसे भिडिअ बानायनो हाबाय आरो ना दिनैहाय खेबसे नङा खेबनै नङा थुनथुलिया गोबां बार नाजाबाय जादियानोब्रा दे होमबा सनामोन जायखिजाया भिडिअखौ लाबोबाय अब्ला नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला फोरमायहरलायबानो जाबाय दै ओमफ्राय लाइकखौ होनो बावनाङा दे होमबासो एसे मोजां मोनगोन आङो गोसोआनो गाज्रि मोनबाय थादोंमोन आंखौ बिनि सायावथ' गुबुननि मबाइलावबो नायबाय जाजायाखै आरोना आङो अके होमबा सनामोन भिडिअखौ नायलांदो बिदिबा बांद्राय मोजांथारथ' बानायनो सानबाबो जायासै थेवबो लाबोबाय ओइ गुमै मालै बेफोरो मा मा जानोसै बेलाय मेहेर नोंसोर डाइरेक्ट हिनजाव गोदानखौ लाबोबाय दा ओमफ्राय जोंनो मानो खिन्थाहराखै नोंसोरो मानो खबर हराखै नैहाय जोंहाबो एसे उसुबिदा जानायखायसो हाखु दाखु मामबेरनो लाबोनाय जादों बिदि हाखु दाखु होमबा जायखिजायाखौनो बिमा लाबोनोसै मिलिसा आनैनो दाथ' बे जे मिलिसाखौ अनगोन मा गेरेन्टि दङ मा गेरेन्टि नांलायगौ जाखो बेवहायलाय आंनि हिनजाव जाफैबाय जेला अनखाथारनांगोन ना आंनि फिसाजोखौ बा बे साननैसोआवनो गोबां फोथायनाय फैबाय नङा होमबा नै हा बिमा जानोथ' फैखादों जोंहा बे मिलिसाखौ अननोथ' होमबालाय हा मानोथो बेलाय सैला जानांगौ जाखो जानला मानला बुंबानो जागोन बेथ' नङाना बाथ्राया बिदि नङा माने नोंसोरबो जोंनो एसे खिन्थाहरग्रोबा मोजां जागौमोन आरो माने आइमोनजों मोजां सावरायहरोब्ला ओइ गुमै मोजां खालामासै नोङो दा जुदि नोंसिनि थाखाय आंनि आनै मिलिसाया खस्थ' मोननांगौबा माने बे बिमा गदाया बेखौ अनाबा दिगदार दंलै भाइ दिगदार दं मिथिबायना मा दिगदारहाय बे मा दिगदार आंनिसो बिहामजो फैदों नोंसा नोम्ब'आसो थांदों दा ओमफ्रायथ' नोंहालाय मा नांजाबाय थाखो दे मेहेर जोंबो मिलिसानि मोजांनि थाखायसो लाबोदोंना बेथा मोजांनि थाखाय लाबोदोंना गाज्रिनि थाखाय लाबोदों सानसेयाव नों बोरै मोनथिखोब्रा बोरै मोनथिखो गाव मोजां संसार जालांनो हाबाथ' जेबो नंला दाथ' हाबाबो जाबायब्ला माथो खालामबावनो आरो जोंबो नायबाय थाबानो जाबायना आंनि हिनजावा अनगोनसो आंनि फिसाजोखौ मिथिबायना अनगोन ना सै जालांगोन सोर मोनथिनो उनावसो मोनथिगोन दा थेवबोथ' गुमै नों एसे नेथ'नांगौमोन ना जोंहा नानि मिलिसानि एसे उन्दै दोद जायासैलै नोंना देनजारलै भाइ गोसोफ्रा नोंनाबो सिं सिंनो आरोथ' नों आंनि आब'खौ बायदिसिना बुंदों दे बेनाथ' गोरोन्थि जाबाय दे नाथाय बै मोनसे टाइमावबो नोंनि बिमाया मा खालामालै आयौ जानला मानला बुंनाहाय खुगा दं होननानै जानला माला बुंनो ना मा बेसे बखिबाय थायोमोनलै नोङो बेखायसो बेबो सैज्य हायैनि थाखाय बेफोरबायदि जालांबायदां बायदिसिना बुंफैनाङाहाय जुदि नों एसेबां प्रब्लेम जादोंबा ओंखारलांनो हासिगोन ओंखारलांनायावलाय मा दंब्रा आं दानो थांनो हायोना दानो थांगोन जों बेहायलाय मानो थाबाय थानो नाथाय मोनसे बाथ्राया मा आं मिलिसा आनैखौ बिनिफ्राय लांसिगोन जोंहा मा होनखो मिलिसा आबैखौ लांसिगोन नाथाय दाथ' जों बिनि थाखाय बिमाबो लाबोखाबाय अब्ला मानो लांनो गोनांथि जों हराहाय मा हरा बेलाय मा हरा बेहा हिनजाव गदाय लाबोबाय दा आरो बिबा अनगोन ना अना बेखायनो लानानै थांगोन आङो बिदिबा जोङो लांथ'नोसै मिलिसाखौ दा आरो बेफोरबायदि एसेबां दावराव दावसिबा गथ'आ मा बुजिगोन माने मा सानगोन हाथरखिजोंबो मोजांसो सानदोंना गाज्रिथ' सानाखै मिलिसानि फिउचारनि थाखायसो लाबोदों दा नोंसोर आंखौ गाज्रि बुजियो ना मा बुजियो बे नोंसिनि खोथासै नाथाय आंहाबो साननांगोन ना आरे थेवबो गुमै नों एसे नेथ'नांगौमोनब्रा उनावहाय माबा मोनसे सानजागौमोन लाजागौमोन जेबो नङामोन ना ओमफ्रायथ' बेसेबां खस्थ' आंहासो फेदेरनांगौ आंनि फिसौखौ नोंस्रालाय मा मोनथिनो बेफोरखौ दसेल' ओरैनो फैसांनाया मा नोंसोर लाबाय थानो हागौमोन आंनि आबै फिसौखौ मेहेर नङाबालाय माथो नोंस्रालाय जोंखौ एसेबावनो दाय खालामोलाय अना माया नोंसोर सामलायनो हागौमोन बे गथ' फिसौखौ सामलायनो मानो हाया जानो फालाय आरो जुदि नोंस्रा एसेबां बजाय मोनबायबा आं लांगोन गथ'आसो बेहाय बरबाद जागोन बे जिन्दगिया मा बिसास बिमा गदायाबो मा खालामो दे बिमा गदायानो जाबाय थेवबोथ' अनगोनसो ना बियो गथ'खौ अननोथ' लाबोखादोंबा गुमै गावनिया गावनिखा बुजिबाय आरो बेथ' नानियाथ' उन्दै नालाय बेबा माबायदि बाहायो बोरै नुनोब्रा मा बोरै नुनोहाय मा बोरै नुनो आंनि बिहामजोआ लक्ष्मीसोहाय मोजां बिहामजोसो बियो मोजां नायखानानैसो लाबोखानाय आंहा आरो नोंथ' माने एसे बाथ्रा बुंदों नोंहा पावारानो मा पावार गैया फुल पावार दं आंनि मिलिसानि थाखाय मोनथिबाय जायनि थाखाय दं गैया जायखिया गथ'नि थाखाय दङ बिमायना आङो आब' गैला नाथाय गथ'आ मोजां थानांगौलै खिन्थु अननांगौसो बिखौ नोंबो दाख्लै बोरै बिसो खोथा बुंदोंमोन माथो गुमै माबा बेलेग लांबा हामगौ माबा हामगौ आं अनना नायनो बायो दाना जाहैबाय दिनै बुवा हिनजाव गदायसो स्राय लाबोबावबाय दाथ' खोथायानो बेलेगसो बोरैबा जाबायना बाद दोन मेहेर बाद दोन अनो आं अना सोरनोबा हर दा हर बे आंनि गोसो आंनि फिसाजो नालाय नोंनि फिसाजोबा बेबो आंनि बियानै
नै हाजोंलाय माथो गाज्रि खालामखोहाय बै मिलिसानि मोजांनि थाखायसो लाबोदों बिहामजोखौ लक्ष्मी बिहामजो आरो आबा मिजिंनि थाखै बेनाबो जिउआ दाबो जेबोआनो जायाखै नोंबुआबो आस'खान्दा खालामलांबायबा जाबायसै दे मेहे जों थांथ'नोसै होनबा उनाव नांगौबा आइमोना रायलायफैथोंसै रायलायफैनो ना मानो मोजां थाखाय लाबोदों ना गाज्रि जागोन मोनथिया आरो नोंसोरबो खेबसे खोन्थाहरग्रोनांगौमोन ना जों रायलायनानै माबा मोनसे सल्युसन जागौमोनब्रा माया सोरबा मोजांबाबो गाज्रिबाबो न'आ न'खालै दा बे हजों सानसे साननै सोरां मोननाव माने दसेखिनि थानायखौनो बा नङाबाथ' बिसोर जि आंखौ बखिनो चान्स मोनबायमोनलै आं मोजां जानो नागिरो माबा गावस्रासो एराथार बिदिजोंलाय बोरै जानोसै देनाय आंथ' दा बिसिनि फेमिलिखौ गाज्रि मोनबाय थायासैना नङाबा आबासानि हाबायाव आं थांगौमोन ओरैनोथ' हाबायाबो मा जाखो दसेनो बिसिना गैलाना आंथ' बिहामजोआबो बेफोरबायदि साख्रियावसो माने साख्रिसो मोनबाय आं हालासैहाय एबारथ' बे गथ'आथ' आंखौ जि मारिबासो माने लेबेल मारिसिगोन माथो सिगाङाव आंहाबो जानला मोनला बुंफ्रांबायब्रा दाथ' पुलिससो जाबायना आरोथ' बिनि सायाव बिखुनजोआबो एसे बोरैबाना आंखौ माने आंजों एसे दुश्मनि बायदियानो जाफ्रामबाय दा बेहाबो खम देखायसिगोन खोमाहाय जेरिया नाथाय आंनि हाथरखि बिहामजोआलाय खम नामा बेबोथ' गोबां एसे माने लेखा फरायनायफ्रावल'सो बारा स्मार्ट नङा रायलायनायफ्रावसो नङाबाहाय आंनि हाथरखि बिहामजोआबो जेरावबो रोंखा राखा खामानि दामानि मावनाय दांनाय आयो आंनि बिहामजो लक्ष्मीहाय हाथरखि बिहामजो दा जोंहा बाबु साननाथ' एसे थंगालिसो जाहैबाय नालाय जेरिना बिहामजोआ आंनिबो बिहामजोआलाय थेवबो बिनि सायाव साख्रिबो दंबावो दाबा उननिसो खोथा ओरैनो बाराबो बुजिखाया बियो खुगायावबो जेना जेरावबो जेना बा बेबो लाजायालै आंनि बिहामजोआबो आलदा बेना बिहामजोआबो माने आलदा गोबां जमिन आसमाननि फाराग दङ बिसोर सानै गथ'फोरनावबो बिहामजोफोरनाव नाथायथ' बिहामजोखौबो एसे लेंहरनांसिगोनहाय आंहा न'आव बिहामजोखौबो मालायनावलाय मानो दोनबाय थानो मालायबाबो गावनि न'बाबो अब्लाबो जोंना आलदा जाहैबायना बिहामजो दा नों मायानिसो अफिसियेल बिहामजोबा दा आंनावसो थानांगोन दा ओरैनो आंहाबो इसेबां सुथुर गैलाबाबो थेवबो गावबागाव आलदा फेमिलि आरो जोंहा ओइ गुमै नों लादों लायाखै अके नाथाय आंनि मिलिसाखौ आं लांथ'नोसै थोद दोनालै आं गथ'खौ बेबा माबायदि जागोन बोरै लाङो नायनि आंबो मेहेर आंनि फिसाजोखौ नों लांनो मोना आं लाखिगोन बिखौ बुवा दाना लाखिगोन जालायबाय नुबाय हाथरखि बिबि नुबाय बिनि जुबानाबो लाजाखाया जेबो नंला दे दाथ' माथो खालामबावनो जायखिजाया मिलिसाखौ जों लांथ'नोसै नामा लाङा आं हरनो हानाय नङालै हाथरखि हा जोंनि आबै फिसौखौलाय मानो हरबाय बायनोसै जोंलाय हा जोंनावनो थागोन देरगोन बिमायाबो अनगोनसो मालाय गावनि असे बिमाखौनो गोसोखांनाय नङा बियो गावनि बिमानि अननाय मोनबा दे आरो नों लाबोबायना अके एसेबां टेनसन लानो गोनां गैया मेहेर हाबानि अमा बेदर दङ बेखौ जालांदो दरखार जाखादों आङो नोंसाबो नोंबुआ बिहामजोआ हा गुबुन सेंग्राजों थांबायबा हा बेखौलाय आंनि आबाया नेबाय थानांगौ ना माथो जाखो ओइ आं नेनो थिनाखैलै नेनो थिनाखै आङो थेवबो दसेल' थाथ'नो थिनदोंमोन माने गथ'आ एसे देरसान्दि दा साननानै नायब्रा जोंहा नानिया बिमाखौनो सिनायाबा दा जुदि बेखौ बिमा होनना सिनायथि होनानै बिनि अननाय मोनाबा माबोरै मोनगोन बे गथ'आ नोंबोथ' आरो गुमै ओरैबा ओरै नालाय दानो खोथाया बेलेग मा बिसासब्रा बोरैबासो मोनबाय आङो जायखिजाया गथ'खौ लाखिब्लाबो मोजाङै मोजांल' जोथोन लाबानो जाबाय आरो जेबो दुखु मोनाबानो जाबाय जोंहा मिलिसाया मानोथो दुखु होनोब्रा दुखु होआना दे गुमै नोंनि लानाय लायै बेखौ आं बुंनो थाङा नानि मिलिसाखौल' अननांगौ बेल' खोथाया ओमफ्राय आंनि रागा जोंनायाथ' बेसो जे नानि मिलिसाखौनोथ' बोरैबा जुदि अनफ्लाङाबा हिन्जावआ थिग नङाबा मा जागोन बेखौ साननानै बोरैबा मोनदों आं रागा जोंनो ओंखारदों आं बुंखाबायना मेये नोंसोर खुनु सिन्था खालामनाङा आंनि बिहामजोआ जोबोद अनसुलि गथ'फोरखौबो गोबां अनखायो दाथ' बे फिसाजोखौथ' गोबां अनखागोन आंनि आबै फिसौखौ आं लांगोन बुंनायखौबोथ' नोंसोर हरासैना आं लांगौमोन नांगौबा एकदम सिख्ला देरजासे बे जोंनाव थाथोंमोन ना हराहाय जोङो हरनो हानाय नङा आंबो हरनायाव गैया आंनि फिसाजोखौ बा दाना फिसाजो जालायबाय थोद दे हामबायसै मेये बाथ्राखौ बांद्राय गिदिर लांनांला दावराव दावसिया बारा जायो उनाव गिदिरफोरा रायलायफैथोंसै मोनसेखौनो हाथरखि जोबोद गाज्रि मोनबाय आङो गाज्रि मोनो नानि मिलिसानि थाखाय माने गुमियाथ' जेबो प्रब्लेम गैयाब्रा दा गथ'आसो थांनो हासिगोन दे जुदि मेहेर बाथ्राया जोब्बायबा आरो आं जायखौ लाबोदों बेजों दा मोजाङै रुजु रुमु संसार जालांसिगोन नोंनि नंबौआथ' जेबो आसाबो गैखाला देनांफोर फैबायबायबा फाथैलाय बिसिनसै आरो जोब्बाय जागोन दे गुमै बास आंनि जोबथा रिकुवेस्ट आरो मोनसे आर'ज नोंनिसिम
जायजोंखि संसार जाया जा नानि मिलिसाखौ अननांगोन खिन्थु बावनो मोननाय नङा दे नङाबाथ' बिनि बिमाय दङ आं लांगोन बेखौ आं फेदेरगोन आं फोरोंगोन गासिबो आं नायगोन नाथाय नोंथ' गथ'फोरखौनो सैयाबा मेहेर सैयाखो माथो जाखो बाट बे आंनि बियानै ना दे जाबायसै बिदिबा जोंबो थांथ'नोसै जागोन दे बारा दावराव दावसि खालामनांला जायखिजाया गासैबो थिगैनो दङ बास जोंहाबो एसे आद्रा जायो नालाय न'खरा बेखायनोसो दा बिहामजो गोदानखौ लाबोनाय जादों आरो उसुबिदाफोरखौबो नोंसोरबो मिन्थिया नङा मिन्थिखाबायना औ दे मामाजों थांगोन ओइ मामि मिलिसा थाङा फै थांनो आनिजों आयै आनि सना थांगोन मालाबा थांगोन मामि फै बाथ' आंनो आइ फैदों आमाय औ मिलिसना आइजों आं थागोन दे सना आइजोंबो थागोन दे आंबो थांगौमोन नोंसोरजों जों उनाव फैगोन दे खि नोंखौ लांफैगोन जोङो लासै लासै मिलिसनायाबो बिमाखौ गनायलांखागोन ना अनबाथ' मोजां दे गुमै मारैबा गोसो गाज्रिसो मोनलायलांबाय आं फैद' मामि आइजों थांसै आं फैगोन दे मिलिसा थाबैनो फैगोन आङो दे नों दुखु जानाङा फैद' फै मामि फैद' गुमैयाबो अख्रा लांनो होबावलायासै नामा बेनोथ' दसेनो बिफायानो नांगौ नाङा जायोबा दा हनै हरानोबा बिफाया जोंबो बोरै लांबावनो हिनजाव गोदाना बोरै जागोनथाय सानलायसो लाङो आङो दाथ' दिनैसो नुदों बोरै मोनथिबावगोन जोंलाय लासै लासैसो मोनथिसिगोन बिमानि अननायखौबा होनो हाना हाया बेनोथ' आब'आबो नाङा साला मानो बिदि थांनांगौ बियो नङाबा दिनै बिदि जानायानो नङामोनलै लादों दे थिग दङ लानांगौ थेवबो एसे नेथ'बा साबसिनमोनलै खोन्थावबाथ' आंनि मिलिसना ओखि नोंखौ नोंनि मामाया ना माबा एसे खस्थ' मोनबानो लांफैगोन आं मिथिबाय दे दा बिफायानो अख्राबा हनै हरथाराबा थुदोमे थांसै औ हाबाब बिहामजो गोजां बोथोर होनबाथाय हामाथो बुंबावनो थेवबो बे साननैसोआ बिराद खुवा जादोंहाय मानोबा दाख्लैफोर बांद्राय गैयामोन आरो गुसुआबो एसे गुसुसिन जादों औ आयै बेनोथ' ओरैनोबालाय हा न' सिङाव बांद्राय गोजांखायाबो बे सोरांसिल' बिराद एसे माने गुसु मोनो आरो औ आयै दा बेखौनो एसे लगायमोन्देर मैद्रुखौ खाखानोसै आङो आराम दिनैहाय संनो सानदां हाबाब लगायमोन्देर मैद्रु होनबाबो जि गोथाव जामारोहाय बिहामजो ओंखाम गुदुं गुदुंजों गोजां बोथोरजों बानलु बाथोनल' देदो बास जाबायानो नङाबा आयै आबा जायख्लङाबो गोथाव मोनोनो दाना आगोलाव बारा मोजां मोनामोन यै फिसौलाय हामालाथो फैनो मोनगोन बिहामजो मागोआवलाय फैना फैयानो फैनाया फैगोन आयै एबार मागोआव फैगोननो निउ इयारावथ' गावसिनि कलेजनिफ्रायनो लांबाय नालाय दा फैसिगोन आरो अनाखाना आंनि आब'सना हा गोजानाव थानाय न'आव सानफ्रामबो मोखां नुवा माया बेसे गोसोखांहरो बियो जोंबोथ' आरो गोसोखांबाबो नुबायबो थानाय जाला नायनो लुगैनानै दंसोयो आंबो दे बिहामजो थाबैनो फैथोंसै औ आयै न'आव थाबा आरो नै फरायनोबो बायो नालाय बेखायनो हस्टेलावनो दोनहरनाय जादों आरो गथ'खौ दे बिहामजो हामाथो एसे फिउचारखौबो साननांगोन गथ'निखौ नोंबो मालाय हा गाज्रि सानाखैना गथ'नि मोजांनि थाखाय मोजां जाथों होननानैसो फरायनायफ्राबो मोजां जाथों होननानैसो दोनहरखादों दा ओरैनो बिफा गैया माया दिनै देरबोनायाबो देरबोनो हमबाय आबाया जिंदा दंमोनबा बेसेदि खुसि जागौमोन न'खरजोंहा जमानो रुजु रुमु संसार जालांनो हानाय मोनबा खाफालावनो गैस्राया आंनि आबा सनाना आयुआनो खम जानानै फैबाय औ आयै माथो खालामबावनो आंनि संसारानो आस'खान्दा लिरना हरखादोंमोन खोमा बेनोथ' बिहामजो दे सासे आबै इलिसाखौथ' मोजाङै गियान होबाबो मारैबासो जालांबाय गथ'आ दा आबौ सासेखौल' मोजां फोरोंलांनो हाथोंसै इलिसाया आंनि थाखाय थैबाय आयै आंनि फिसाजो नंला बियो बेफोरबायदि जागोन होननानै मिथिबा सिगां गोदो गोरलैयावनो गाथारखागौमोन आं बिखौ बुथारखागौमोन एसेबां मान सनमान सेस खालामलांजोब्बाय गावनि फिसा गोरलैखौनो सानाखै बियो बेफोरबायदि खालामो होनबा गावनो फाल्थुक हा फिसाया एसेबां फाल्थुकबो नंबावामोन आयै औ हा गावसोरनो मोजां मोननानै लानानै थांलायबाय संसार जाहैबाय हा मानोथो बिदि मा बुंबावनो आरो दे होमबालाय बिहामजो आंबो नोंहावनो माबा साहा फुदुंना हैनोसैहाय दा नागिरलायसिगोनलाय बे बेलासिलायबायनानै औ आयै दिनै मेहेरमोनाबो थांदोंमोन दा हजोंहाय जावैसोमोननाव मिलिसा बेखौ लायनो गथ'नि मोखांखौनो नुबा दा आयंनिखौ एसे बोरैबा गोसोआवनो दुखु नांसोयो आंबो बिमा गैया बिफायाबो अनगोन ना अना मिथिया माथो रागा बेनोथ' आयै संसारानो खायफाना मारैथाय बुंनो रोंला आं बिहामजो
दा आरो आंहाबो गोदो हाथरखिखौ आबैखौ बिराद दुखु होफ्लांबाय मोनथिस'यै बुजिस'यैयाव बुजिनानैबो बुजिबायदि जाफ्लांनानै आबौ मेहेराबो मोजां रायलायला आंजों दिनैसिमबो बेफोरबायदि खोनानानै आंबो निमाहा बिया नङा माने निमाहाबो बिबाय थेवबो गोसोआव बोरैबा नांहाबनानै थाबायना हा गोरोन्थियालाय बिदिनो जाफ्लांखायो आयै दे बेफोरखौ गोसोआव लाबाय थानानै मा जानो दिनै नोंबो बुजिबायबा आरो मेहेराबो बुजिनानै थाबानो जाबायसै न'निजों न'निलाय आरो बेसेथो सुथुर जानानै थानो औ बिहामजो दे नै मोनानोसैबो आं साहा फुदुंहैग्रोनोसैहाय दा आरो आफाया नागिरलायगोन बे आयै दे होमबालाय एबार ना हाथरखि बिहामजो आंबो अनसिगोनथ' गोदोलायै नोंखुनजोआबो एसे बारा बुजियामोनब्रा आंनि बिहामजो लक्ष्मी आयै हाथरखि बिहामजो माला फैबावनो होमबा दा मागो जोब्बासो फैगोन बायदि बुंबाय नै हा मागोआवलाय आंहा सासे सेंग्राखौ लोगो हमनांगौ दंमोनहाय हा मानसिखौलाय जि हेन्डसाम नुखादोंहां आरोलाय आंजों जि मोजां रायलायो बेफोरजोंनो टाइम पास खालामाबा माथो खालामबावनो माइया नङाबाथ' सोराङाबो फात्ता होआब्रा मालाय खालि बेना जाहैबाय जुरियानो जुरिसै आंनि मायाखौथ' बुंफेरानो खोमा माया होननानै सोरां नोंबो आरो बहा सोरां हैयो दा खुनु मथे मेहेराबाखौल' अनसाबबाय थादो आंखौथ' अनफेरखायानो बेखायनो आंबो आजिखालि जि जायो जाथोसै बहा थाङो सोर बहा थायो थाथोसै सानबाय आरो आंहाबो आंनि लाइफआव एसे इन्जय खालामसैलै बिहामजोआबो फैखासिगोनबालाय मागोआवनो एसे स्राय बेरायहैनोसैहां सेंग्राजों आंबो मालाय बहा ओमफ्राय माने बुरैसो सिख्लायनो दङ फिसाला सासेल'बाव माथो जानो एसे दानो बेरायखायाबा देनां थखनथुबा बेरायनोसै नङाहाय मा आंहाबो एसे लाइफ दङ नालाय इन्जय खालामसै बेरायनोसै रावबो रावनिबो थाखाय दाना दुखु जालालै रावबो रावनिबो थाखाय गैला खाथिर खालामला बेखायनो आजिखालि गावबागाव थानायानो साबसिन जा लों बेराय नोंनि गोसो जेराव खुसि मोनो बेफोरखौनो खालाम देनां थैब्ला मोनालै बेफोरखौ मोना जेबो सोरबा नोंखौ रागा जोंबा जोंनो हो सोरबा नोंजों खुसि जायोब्ला जानो हो नोंबो बेखौ जेबो डिस्टार्ब दा खालाम आंखौबो रावबो डिस्टार्ब दा खालामथोंलै बेबायदिनो जानोसैलां एसे मोजां फट' माने सेल्फि लाना हरसैलै आङो र' आंनि बेबि सना गोदाननो रायलायग्राबो नांगौलै एसे एनै नङाबा मानसिया मा जागोन फाग्लिसो जालायलांगोन बारा सानबाय थानानै टेनसन लाबा आरो सोरबा आंखौ जुदि गाज्रि मोनो मायबा मोनो बेफोरखौ माबानानै लाब गैया आंखौ बखिनानै गावबागाव निजेनि लाइफखौ नायग्रो गुबुनखौ उनाव सावरायनाया बाद दोन आपका तो क्या है चलता है जेरैबो फिसालायाबो मालाय गावनि लाइफआव एकदम सेटखा बिमायाबो एसे आरोलाय दानि जुगावलाय मा खोलि जुग मर्डान जुग सोलियोलै सब गासिबो हाबा मेहेरनो दसे फन हरसां ओमफ्राय बेबिनोबा जोंहा वाट्सएपआव एसे चेट खालामसै फेसबुकआवबो आराम बिनि माने फट'फोरावबो एसे लाइक हरसां आंनियावबा कमेन्ट खालामबाय थायो ना बे गोसोआनोथ' मा बुंबावनो माब्लाबा समाव बैसोजों खुनु खोथा गैया फाग्लिसो गोसोआबो आबा मेहेर हामाथो मिलिसा आबैखौ लाबोनो बुंदोंमोनलाय नोंसोरो मा जाखो आबा ओरैनोथ'बा आबैमोनाव थांनो होनबानो फैखाथारो ना दिनै फैनो बादों आइखौलाय मा होनना बुंबावनो आरो दायो बिहामजो हामाथो सिरि सानैबोलाय ना बिबैयासो लाखिलायबाय आबै मिलिना मोनथिबाय थायालै आं आयै आरोथ' ना आं थिगसे रागा जोंनानैसो फैबायलै गुमैखौ आयौ हामानोसै आबा मानिथ' मा आयै कंग्रेचुलेसन्स माने नोंजामादैया गोदान बिहामजो लाबोबाय मा होनलाबायखो नोंलाय बेफोरखौ आबा येस आयै येस मिजिं गुमैया जास्ट दिनैसो आरोना हिनजाव गदाय लानानै फैबाय मिलिसानि बिमा गदाय मा होनखो आबा मेहेर मिजिं जावैसोआ हिनजाव गदाय लानानै फैबाय आरो बेबो दिनै मा होनलाबायखो नोंसोरो आरोथ' जेन'बा माथो जोंनो जेबोखौनो खिन्थाहराखैमोनलाय औ आयै औ जोंबो मोनथियामोन ना थांनानैसो मोनथिबोबाय बिराद माने रागा जोंबोबायलै आङो हाबाब जावैसोआलाय हामानो खबर गैया मा गैया जोंनो माने खेबसेथ' खिन्थाहरनो हायोमोन माब्रै बेफोरबायदि लाबोखो जावैसोआनोथ' जोंहा मिलिसा आबैयाबो एसे उन्दै थेवबो लाबोबाय खिन्थाहरनोथ' हाग्रोयोमोन बेखौनोथ' बुंदोंमोन आङो बिसोरखौ नाथाय बुवा लेबेलै बिमायाबो फिसायाबो
आयौ आबाबि दा बि मिलिसाया मा जानांगौ जाखो हाबिबा गथ'खौ अनगोना अना बिमाफ्राबा ओरैनो बिफायाबो एसे सेया जादोंनो बेखौनोथ' गोबां खोथाबो एसे बुंबोबायलां थेवबो बा भाइ लेभेललै बिराद लेभेल आयै जोंबा बुंदोंमोन नाथाय बुंबायखि नोंस्रा मा नांजादों बेफोरखौ जेबो नोंस्रा माथा मारिनांगौ गैया आरोथ' आंनि फिसालानिसो गोसो जाबावदों माथा मारिनो जेबो माबा गैया मानो गैया जानांगौ जोंहा आबै मिलिसाथ' दङ दा थेवबो मामा एसे रायलाय होनलाय लाबोजागौमोन बिसोरलाय बहा बुजिनोब्रा गावसोरखौल' सानबाय बे दे थेवबो मिलिसानि थाखाय लाबोदोंनो नाथाय उन फिउचाराव अनगोना अनाफालाय गथ'खौ बेसो दा मेन खार'ना बेनोथ' आबा आबै मिलिसाया एसेबां उन्दै माने एसे देरबावब्ला मोजां जागौमोन आरो एसे नेथ'बा जावैसोआबो मानोलाय जोंजों रायलाया माया बेबायदि अब्लाबो नोंसोर मिलिसा बेखौ लाबोबानो जायोमोन ना आबा दे जावैसोआ बेफोरबायदि लाबोबाय आयै जोंथ' बुंदोंमोन नाथाय जोंखौसो गोबां बाथ्रा बुंबाय माने जोंहा बेफ्राव जेबो माबा नाङानो सिन्था खालामनाङानो आरोथ' ना मिलिसाखौबो हरासै हे आफा इसोर मानो सिन्था खालामनाङा जानो मानो सिन्था खालामा जानांगौ जाखो दे जोङो आंथ' बे मिजिंनि बिमाखौथ' मिथिखायोना आयै मालाय दे मिलिसानि मोजांनि थाखायसो लाबोदोंनो बिमाखौ अनगोननो मालाय बिरादनो आरोथ' बिफायाबो हरबावासै थेवबो खमसे खम एसेबाबो सानग्रोनांगौमोन बेफोरबायदि जानला मानला मारै आरो सोरखौ लाखो बेबा माबायदि बेबा आइनावनो सिनायबोखाबायलां आयै एसेबा खुगाबो दङ खुगाथ' दं ओमफ्राय गथ'खौथ' उनाव आं अनगोन बारा आसा गैखायालै नायनायावनो सिनायखादों आयौ आबा बेफोरबायदिबा आबै मिलिसानि जिउआ मा जानांगौ दे औ ना आयै सिबाय गथ'आ माने बिमानि महरखौथ' नुवासै नालाय आरो गोसोआवबो थाखानाय नंला दा बिमा गोदान फैनायखौ बिमा लिंबाय बायबाबो उनावबा आरो बेनोथ' आबा उनावबा माबायदि जालांगोन सोर मोनथिमोननो बेबायदि डाइरेक्ट लाबोबाय जे दायै मोजां बुंबा गाज्रि सानोलै दे जोंहाथ' माने मिलिसाखौ साननानैसो बुंदोंना गाव लाया दसे नेथ'नांगौमोनब्रा मानोथो आथुरमोन ना जोंखौ हले गाज्रि बुंनो सानगोनलै नाथाय जोंहाथ' बिब'नि दायथ' दंखायो दे मानिखायोना जों गैयाथ' बुंखायाखै बेनोथ' आबा गाव लाया उनफोराव सानजागौमोन आरो दा आबै मिलिसाया उन्दै नालाय आरो बिमानि गोनांथि दं नंगौ जोंबो मिथिगौ थेवबोथ' आंथ' जुदि एसेबां बजाय मोनदोंबा आंनो लाबोगौमोनलै आयै बुंदोंबोमोन आङो औहाय आबा बांद्राय जुदि एसेबां उसुबिदा मोनथारदोंबालाय जोंनावनो थाफैनानै गथ'आ देरनो हागौमोन माने जोंनो फेदेरनो फोलावनो हागौमोन देनांफोर गावनि आथिङाव गसंजासे yes मा जाखोब्रा नों साला नोंसो आंखौ एदावनो थिंख्लिखौ सिनायाखै माथो आसलसोलै आरे एथ' देन्जार बियो जों दावखायोसो माथो बेबायदि हिनजावब्रा माथो जुदाब्रा सिख्लायालाय माबा सिख्ला एदावनो नोंसोर जायगा मोनाखै आंखौसो एदावनो मोनदों आंखौ नङालै सिस्टार जास्ट ओरैनो आरोना ओरैनो आनजा आंखौ बाथाय जानला मानला नङा दे लागाव जुदामार माथो बिलाय मा जायालै जानायाथ' मा भाई आं ओरैनो जास्ट वाट्सएप नाम्बार बेबायदिनो फेसबुक आइडि इन्स्टा आइडि सोंदोंमोनलै ओमफ्राय एसे माने एदावबाय आरो ना फथायगोन साननानै गैया नोमबाजिखौ नोजोर होदों नोमबाजिसो जागोन बियो माय गड नोंबो बिनि बयफ्रेन्डसो नामा आं बिनि बयफ्रेन्ड जानो थांगासिनो मिथिबाय जालालै बिमाखौ सोरखौ एदावना लाफ्रांगो ओजों फारसेजों बयफ्रेन्ड ओजों फारसेजों हिनजावाबो डेन्जार चल निकल यहाँ से सॉरी भाई सॉरी दिनैनिफ्राय बेफोरबायदि गोरोन्थि जालालै आं रावखौबो एदावथारला ओके ओंखारलां नङाबा दा नों बेहायबो थानाय नङा आया बेथ' बैसो नङा होनदो लक्ष्मन प्रसादा माथो खालामफैदों बेलाय बेयावलाय सरिलै भाई सरि बाजै गलतिसो मिस्टेक ना बेसेबा गोबावनि उनाव आंनि सनाखौ नुनानै गोसोआव एसे रंजानाय फैदोंलै नोंलाय मानो मिनिबाय थाखो नङालै मिस आं नोंखौसो सानदों माने बेफोरबायदिनो जानांगौ आरो ना डेन्जारखा माथो नोंबो फाइटिं साइटिं गोरोंलै माथो नोंबो आरोथ' जुदि नोंबो होजानो गोसो गैयाबा ना जानला मानला दाबोखि दे आंखौ बुंनांखाया कमन नोंखौ सिनायनाय हिसाबै जास्ट एसे राव होबायब्रा अके आं रावजोंबो रायलायबाय थानो सम गैया आङो थांसै मोजाङैलै मिस एंग्रि आरे मोजाङै ब्रा बोरैबा गोलैगोन बुंखाबायना दिनै गोबां दुखु दाहा थाब्लाबो सोरनिबा मोखांखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदोंलै
नङा या नों मानो बिथिं फैनाय आं नों फैयाबाथ' माखौ माने हिगार नों बाहिगार गोख्रैनो अके होमबालाय नट माइ मिस्टेक दे नोंनोथ' बुंबाय हेगार आं हगारबाय बारा अजिब मानसि बियो अके हारसिं उथिफिनदो नोंखौथ' आं हेल्पसो खालामदोंमोन गाहा गाज्रि मोनबायना I don't need your help मिन्थिबाय दा दे जागोन दे आंखौ उथिनो हाया सानदों हारसिंनो अबाव आरो मिस्टार लाक्समन थाथ'दो नोङा थांनायसै इस बुङोबालाय बै खाथियाव मोनसे रेस्टुरेन्ट दंथ' साहा लोंहैबा थ'दो आरामनो गोजां बोथोरनिब्रा नों जुदि आरो आंखौ हामा मोनाबा आं मोजांसो बुंदोंब्रा साहा लोंनो गोथाव मोनोबा आरोना आंथ' हले बिराद साहा लोङोलै नो थेंक्स आं मानो नोंजों साहा लोंहैनो आरो लोंनांगौबाबो आं हारसिं लोंहैगोन नट विथ इउ अके होमबा सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसै माने दिनै भिडिअ बानायनायाव ओरैबायदि प्रब्लेम जाबाय आरोना बानायबाबो जायानो बेखायनो गोलाव लाबोनो हायासै सनामोन सरि थाबाय दे आरो जाखिनि हायो दसे समावनो बानायब्रबनायसो जादों दे सनामोन बयनिसिमबो नायनायनि थाखाय थेंक इउ दे अब्ला मेरा थांथ'नोसैलाय बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय गुड नाइट जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसडजों थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय सनामोन जायखिजाया दिनैनि दिना ओरैबायदि गाज्रिबो आरो बिराद प्रब्लेम जादों आरोना बानायबाबो जायासै एपआनो बिराद प्रब्लेम जाना होबाय दे अब्ला थाथ'लायदो सनामोन बाय बाय गुड नाइट दे आरो जाय जाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामबानो जाबाय लोगोसे कमेन्टबो खालामनो हागोन सनामोन माबोरै नांखो गोसोआनो मोजां मोनासै आंना बानायबाबो जाजायासै नालाय गोबां बार डिलिटबो जाना होबायना बेखायनो बानायखानायानो थांफिनजोब्बाय नालाय गोसोआनो गाज्रि मोनथारबाय दिनै गोबाङानो थाब थाब होनो खावलायो नाथाय जोंसो प्रब्लेम जानायनि थाखाय मा खालामब्रा लोगोफोर बे नङा माबा मोनसे जाना होखायोना बेखायनो बानायनो सानबाबो हाया बानायो नाथाय प्रब्लेमसो जाना होयो आरो दाबो बे बुंनायखिनिया माने सेभ जागोन ना जायाथाय भिडिअ'नो बानायनायबाय आरोना